हेलौ लोगोफोर आंनि बिआर इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दा जोङो खोथिया फुहैनो नागिरदों लोगोफोर, नोंसोरनो देखायनो सानदों आङो जोंनि खोथिया फुनायखौ लोगोफोर। जों दायो खोथिया फुनो थांनो नागिरदों लोगोफोर। नै बे जाबाय बेटि। नै आङो दान्दाबो लाखाबाय, नै खोथिया बाननानै लाबोनो दा मालायनाव खोथिया फुहैनो नागिरदों जोंहा बायनानै लोगोफोर। नै जोंना खिया माबा मना लाबोलायबाय, दै साथा लादों बियो। नै बिमाया एनै थांगासिनो, मेथाइ जादों बियो। मेथाइ गोदै गोदैखौ जानो बिराद गोथाव मोनो लोगोफोर। फैदो थांसै, फैदो खोथिया फुनो दानिया। थाबायबाय हनै। नङाबा आबौजों थादो मा गेलेमा लोंबाय थानो हारसिं। खोथिया फुगासिनो एनै लोगोफोर। नै सासेयाबो थांबाय खोथिया फुनो, गस्ला गानबाय एनै। अके थांनो मोसालाय देलाय, मोसालाय।